मेगनखौ खेवलाय। आं सोरांस्रि नोंनि सेराव दङ जोमै। आंखौ खनसे मेगन खेवनानै नायलाय। ओइ जोमै, ओइ जोमै, नोंनि थाइनै मेगनखौ बेखेवनानै आंखौ खनसेल' नायना आंनि गोसोआ गोजोननाय मोनगोन। आङो जोबोद गाज्रि जाबाय। आं मानो गावनि रागाखौ एसेबो हमथानोनो हाला। आंनि गाज्रि आखलनि थाखाय, गाज्रि गोसोनि थाखाय दिनै जोमैया बेबायदि अबस्थायाव। सोरांस्रि, मानोथो गाबबाय थाखो नोङो? अलंबार, नायलाय, हनै जोमैखौ नायलाय। जोमैनि बेरस्रां मेगना दाबो गेवाखै। जोमैनि दावलेब खुगानिफ्राय दाबो फंसेबो राव ओंखाराखै। सोरांस्रि, गोसोखौ बारा लोरबां दाखालाम। डक्टरा बुंदों साननैसोनि उनाव बियो थिग जागोन होननानै। बिनि मोजां जानायखौल' आं नेनानै दङ। अलंबार, आं गावखौनो थर मोनासै। आं गावखौनो एसेबो हमदां मोनासै। सोरांस्रि, नोंनि थाइनै मेगननिफ्राय नों मोदै दिरुननो नाङा। नोंनि मेगनाव आं मोदै नुनो हाया। दुखु मोनदों आं गावखौनो रागाबो जोंदों। आंथ' गोदो मानसिफोरजों मिनिजाब्लाबो, मानसिफोरजों मुगैजाब्लाबो, मानसिफोरजों थक्का होजाब्लाबो, मानसिफोरजों रायजाब्लाबो बुजाब्लाबो सहायनानै थानो हायोमोन। नाथाय आं दाना बेफोरखौ मानो एसेबो सहायनोनो हाया जालांबाय। आं गोबां सोलायबाय। नायलाय, अनथावथाव जोमैया हनै आंनि मावजि गोसोम जानानै सिगि ख्रंनायाव जोमैया समखिहाबनानै राव गैयि जानानै थाबाय। नंगौ, जों बेबायदि खालामनो नाङामोन बेखौ। जों सानैया बेखौ बेबायदि खस्थ' होआमोनब्ला, सिगियामोनब्ला हयथ' बियो बिदि जानाय नङामोन। मावजि गोसोमबो गाबबाय नालाय आं, आरो बेजों लोगोसे बियो जेबो मोनजाया मोनलोङा थानांबाय। नोंसोरो आंनि बुंनायखौ मानियाखै। आं नोंसोरखौ बुंखादोंमोन बेमारिनि खाथियाव नोंसोरो थानानै बारा दारायलाय। डक्टर, बियो माब्ला हुस फैगोन? नोंसोरो आंनि बुंनायखौल' मानि, बिनि खाथियाव रायलायबाय थानो नाङा। बिनो साइलेन्ट जायगा नांगौ, अब्लानो बियो गोख्रैनो मोजां जागोन। दा नोंसोरो बाहेरायाव ओंखारलां। जागोन डक्टर, जों रायलायला। जों बाहेरायावनो थाहैसिगोन। आंनि बिजावजालि बिनानावा थाबैल' मोजां जाथोंसै। आं बिनि हामनायखौल' नेनानै थानोसै। सोरांस्रि, नों मानो एसेबां सिन्था जाबाय थादों? अलंबार, नोंहा सिन्था जायाखै नामा? नोंनि हिन्जावा दे एसेबां गिदिर खैफोदाव गोलैनानै दङ। ओहो, आं सिन्था जायाखै। नोंबो जानो नाङा। मा? अलंबार, नों सिन्था जानो होआखै? आरो नोंबो सिन्था जायाखै? मा साननानै, मा गोसोखौ लानानै नों बेबायदि बुंनो हाखो? जोमैया नोंनि हिन्जाव, बेखौ बावबाय नामा नों? मोनथिगौ आं, जोमैया आंनि हिन्जाव। अलंबार, नोंनि गोसोखौ गुबुन महर लानाय बायदिसो आं नुबाय माथो। मानो बिदि बुंखो नोङो दिनै? मा जाखो? नंगौ, जोमैया आंनि हिन्जाव। नुनाय आरो बुंनायाव बियो आंनि हिन्जाव। अना नङा, गोबां अनोमोन आङो। नाथाय बियो आंनि गोसोखौ एसेबो बुजिया। बियो आंखौ गोबां मेगन सायो। बियो आंखौ मोजां खालामला, बियो आंखौ गाज्रिसो खालामसिगोन। बियो आंखौ माब्लाबाबो मोजां बाथ्रा सानहोआ। सब समाय आंनि खर'खौ जानायनि बाथ्राल' सानो बियो, बुङो बियो। आं बेबायदि हिन्जावजों रायजो जानो गोसो गैला। नोंनो बुंलाय सोरांस्रि, नोंजों आंजों मा सोमोन्दो जायो? नोंजों आंजों सोर? अब्लाबो बियो जों सानैखौ मेगन सायो, जों सानैखौ जंखायबाय थायो। मिथिगौ आङो, बियो जों सानैखौ मानो मेगन सायो, जों सानैखौ मानो बियो सन्देह खालामो। नंगौ,
आंनि थाखायनो नोंसोरनि संसाराव दावराव आंनि हौवा देरहानि थाखायनो नोंसोरनि संसाराव असान्ति देरहायानो आंनि जिउनि लोगोरि देरहाखौ मोननोनो आंनि खाफालाव लिरनाय दंखायोमोन देरहाखौ मोननायानो आंनि सुनि देरहाया जुदि थाखा फैसा खामायोमोनब्ला आं रावनियावबो थाखा बिनो गोनां जानाय नङामोन नाथाय गैया देरहायाथ' थाखा फैसा खामायनो रोङा बिथ' दाना गावनि उदैनि थाखायल' बियो थांनानै दङ आंनि आरो आंनि फिसानि थाखायथ' बियो एसेबो साना दिनै आखायाव थाखा फैसा गैयैनि थाखाय आं माब्लाबा नोंसोरनियाव थाइफा थाइनै बियो नालाय बेखौनो जोमैया आंनो होजोबनाय बायदि मोनो आं नोंसोरनियाव थाखा फैसाखौनो बिनो नाङामोन नांगौब्ला सि गिजिफोरखौनो गाननानै थानांगौमोन ओंखाम आग्लायनाय सोरबा जानानै आखाइ सुखुन्दा ओंखाम खालायफोरखौनो जानानै थानांगौमोन अब्ला नोंसोरनि नखराव नोंसोरनि संसाराव नोंसोर हौवा हिन्जावनि गेजेराव बेफोरबायदि जेंनाया सफैनाय नङामोन नों बारा बुंद्रायबाय एसेबां गावखौनो दुखु होनानै दाला नोंनि सुखु दुखु नोंनि जिउनि लोगोरि जानानै आं थागोन मा बुंखो नों आंनि जिउनि लोगोरि जानानै थानो नोंनि गोरबोआव दख्लबसे आंनि थाखाय जायगा होयोब्ला आं नोंनि जिउनि लोगोरि जानानै थागोन नों आंखौ मा सानखो आरो आंनि गोरबोआव नोंनि थाखाय दख्लबसे जायगा नों मिथिया नामा देरहाया आंनि थाखाय जिउ देरहाया आंनि थाखाय अराय समनि देरहाखौ नुखानानै अब्ला नों आंखौ मानो बिदि बुंनो सानखो नों जावलिया जाबाय नामा जाबाय आं जावलिया जाबाय आं नोंनि थाखाय जावलिया जाबाय आं जाय हिन्जावखौ लानानै संसार जानो आं सिमां दङमोन बे हिन्जावानो दिनै नोंखौ लानानै आंखौ असान्ति खालामो नोंखौ लानानै आंखौ मेगन सायो नोंखौ लानानैनो दिनै आंनि नखरा बायबाय आंथ' नोंखौ मोजां मोनामोन आंहाथ' नोंजों सोमोन्दो गैयामोन अब्लाबो आंनि हिन्जावा जुदि नोंजों एसेग्राब अयनाय बाथ्राखौ बुंनो हायोब्ला साननो हायोब्ला आं मानो मावनानै खिन्थिनो हाया बेनिखायनो आंनि गोसोआ नोंखौ नागिरो अलंबार नोंनि नोमबाजैसो आं नों बावबाय नामा नोंनि मेगना खाना जाबाय नामा आंनि देरहाया दाबो थांनानै दङ आं बेफोरबायदि बाथ्रा माब्लाबाबो साननो हाया जाय हिन्जावखौ आङो थाइसे मेगनजोंबो नोजोर होनानै मोजां मोनाखै गोसो थोआखै जेबो सोमोन्दो गैया बेबायदि हिन्जावजों आं हाबा खालामनाय हिन्जावा जुदि आंखौ एदावबाय थायोब्ला आंनि गोसोआ बोरगोन ना बोरा नाथाय जोमैया मानो एसेग्राब बेफोरबायदि जाखो आं जोमैनो मानो फैसा होआ जोमै नों मानो बिदि आं नोंनो मानो फैसा होआखै नों मिथिया नों फैसा मोनोब्ला मानसिया जोबोद दुगि जायो फैसा मोनोब्ला नोङो लाला साला बाहायलाबायो बिनिखायसो आं नोंनो फैसा होआ नाथाय नों बेखौनो गुबुन सानो सोरांस्रि ओइ सोरांस्रि माथो अलंबारजों नोंजों गोसो थोलायैनो माथो नोंलाय अलंबारखौ बहाबा लाना दोनखारलांदोंनो बिसोरो जोंनि नखरनि समयसाखौ बोरै मिन्थिखो सोर खोन्थाखो आरो बिसोरो गासै खोथाखौनो उल्थासो खालामजोब्बाय आं अलंबारखौ मोजां मोनो अलंबारजों आंजों मोजां मोनलायो लाजिबाय नामा नंखागौ बियो बिनिखायनो लाजिनानै हनै फैनाय मानसियानो थांफिनबाय आं मा खोनाखो बेफोरखौ सोर खोन्थाया बिसोरनो आं जुदि सिरियै गंनानै लाजिनानै थांफिनोब्ला बिसोरो बाथ्राखौ नंगौ सानगोन आरो बिसोर खोथाखौ बांद्राय गिदिर खालामगोन बिसोरजों उल्था उल्था बुंफायाबा जानाय नङा माथो नोंलाय जोमैखौबो बुथारनो आरो जोमैनि फिसालाखौबो बुथारनो गोदोना सेथेदोंमोननो बोरैबा बिहावा ग्रोब फैना होबायनो मासे नंखाय खोथाखौ सोर बानायनानै बुंखो लाजिनाय मोनबाय आं खोनासंनो हाला इसोरो जेखि बुङा बुंबाय थाथों आं न'आव थांनोसै लासोंसिं बिखुनजोआ आरो जा बाख्नायसोयो जोंहा सोरांस्रि बिहामजोआ सनानिबो सना हनै नंमारखागौ बे बेनिखायनो जेबो बुंनो हायासै बा राखासि पार्टिफोरा माबा माबि गोखै लुगैला लागायना जादों नामालाय नै गिदिंबाय था नों बिदिनो गिदिंबाय था खोमाना लासिगोन नोङो आन्दायसिगोन
मा बुजिया खोथा बुङोब्रा हिन्जावा थुर खालामदो माथो बिबोनां अलंबारजोंसो साननि हरनि ओंखाम संलायगासिनो नै बे खोथाखौ बुंनोसो नोंसोरो जमनानै दङमोन नामा नोंसोरो आंनि हिन्जावखौ मोनथिया हसिया आंनि हिन्जावखौ बेबायदि बदनाम दाहो खबरदार एसेबां मोजां हिनजावबालाय मानोथो बिबोनांजोंनो दोनखारा नंमारगौ नामा बारे बुंबाय थाथारबाय सोरांस्रि आं मिन्थिखागौ नों बे लामाथिंनो फैफिनगोन बेनिखायनो आं नोंखौ नेनानै दङ सिरि थादों फंसे बांजों दारायलाय नोंनि थाखायनो दिनै गामियाव थाबाय थानो हाला आङो लामायाव ओंखारथेनो हाला आङो मिथिगौ नोङो गामिनि बुरैफोरा आंखौ बेसेबां लाजि फोनांदों गासैबो नोंनि थाखायनो नों आंखौ मानो बिदि रायदों आंनि गोसोआ बायबाय आंनि गोसोआ बोरबाय नोंनि थाखाय खोनासं नोंनि बोरनाय गोसोखौ नोंनि गोसोआवनो दोन आंनो खोन्थानो दासा आरो दिनैनिफ्राय नों आंजों दा नुजासै आंहा सासे फिसाजो दं आंहा सासे हौवा दं बेफोर खोथाखौ जुदि आंनि हौवाया मिथियोब्ला आंनि न'खरा गावगोन ना गावा बेफोर खोथाया जुदि देरहानि खोमायाव हाबोब्लाथ' मा जागोन आं जोबोद गिबाय अलंबार नोंनि हिन्जावा हस्पिटालाव दङ थां नोंनि हिन्जावजों आरो आंजों नों रायलायनोबो दासान आंजों दिनैनिफ्रायनो नुजानोबो नाङा बुंखाबाय आं फैथोंल' बि न'आव फैथोंल' मोनालाय लांसिगोन दाबो न'आव सफैयाखै बियो फैथों न'आव हाबफैथों मा खोनादों आं लामा सामा मा खोनादों आंनो मिन्थिया गामिनि मानसिफोरा बोरै दावराव खालामनो मोनजोबखो फैथों आयु बाला मानसियालाय माथो सिंह बायदिसो जानानै दङ मिथिबायसो नामासो फैबाय बाल बुरैफोरा आंनि हौवानोबो खोथा लागायना हराखैथ' मानसियाथ' माथो रागा जोंनासो दंखायो अलंबार देरहा बा हौवाखौबो अलंबारसो नुबाय नों नङा आं बुंफ्लांदोंसो देरहा दिनै बोथोरा जोबोद गरम ना थ' जोंहा सरबत बनायनानै लोंनोसै बुरखायनो सानदों नामा नों आंखौ बुं अलंबारजों नोंजों बहा दोनखालाङामोन बुं